दानि जुगाव लोगोफोर हिन्जावा हौवा जानो लुबैयो, हौवाया हिन्जाव जानो लुबैयो। थिग बेबायदिनो सासे सेंग्राया गावखौनो सार्जारि खालामनानै सिख्लानि महर लाबाय। नोंथांमोना आं भिडिअ क्लिप्सखौ देखायलांनि, नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय। नै आइजो माहारिफोर, हौवाफ्रानो एसेबां साइज हिन्जाव बादि जानो हायोब्ला अब्ला दुनियायावलाय जों हिन्जावनि गोनांथियानो गैला। अब्लालाय आं हिन्जाव जानानै थांनानै थालालै, थैनायानो साबसिनसै। फाग्ला बिदिनो जायो। हेलो गाइस, मेरा नाम है जेनी ब्रह्मो और मैं असम गुवाहाटी से आया हूँ। आज मैं दिल्ली पे ऑपरेशन करने के लिए हूँ। मेरे को बहुत अच्छा लगा है आज करके फाइनली मेरा सपना पूरा होने वाला है। मैं उसके लिए बचपन से आज तक मैंने बहुत वेट किया है। जब पता चला कि हमको ऑपरेशन के थ्रू से हम लड़की बन सकता है, इसलिए आप अपना सपना को पूरा करने के लिए इधर आए हैं। थैंक यू सो मच। आंथ' बारा जेबो बुंला, इसोरा आंखौ जेरै सोरजिदों बेनो आंनि थाखाय मोजां लोगोफोर। नोंथांमोना कमेन्टआव बुंहरबानो जाबाय बे भिडिअनि सायाव। सासे सेंग्राया गावनि मोजां मोननायखौ हरनि समाव लोगो लानो थांनाया गामिनि मानसिफोरजों हमनानै हाबा होजाबाय। आंनि थाखायबा मोजाङानो जाबाय, मानो होनना बुङोबा हरनि समाव सिख्लानि न'आव थांनानै लाइन लानांगौनि जेबो गोनांथियानो गैला। न'आवनो जेसेबां हायो लाइन लाबानो जाबाय। बिथाङा बर' नङा, थेवबो आङो भिडिअखौ हगारनाय जाबाय। एसे बावैसो सिगाङाव आङो मोनसे भिडिअखौ आपल'ड खालामदोंमोन। नैबे सासे बर' सिख्लाखौ फासि नांनानै थैदों होननानै आङो मोनसे भिडिअ बावैसो सिगाङाव आपल'ड खालामदोंमोन। आङो मिथिफिननाय बादिब्ला बिथाङा फासि नांनानै थैयाखै होननानै आङो मिथिनो मोन्दों। बिथांखौ जिनाहारि खालामनानै बुथारनानै गालांदों होननानैसो आङो खबर मोनफिनदों। बे जाथायखौ लानानै पुलिस थानायावबो FIR होखाबाय होननानै आङो मिथिनो मोन्दों। बावैसो सिगाङाव जे सासे सेंग्राया मोनसे जाब्रबथाय जानानै जिउ गोमानांदोंमोन, बिथांमोननि बिमा बिफानि सायाव गोबां मानसिफोरानो ब्लेम खालामगासिनो दङ। बिथांमोनखौ बुंदों एसेबां उन्दै बैसोआवनो मानो गारि होनांगौ, बिमा बिफानिनो दाय, बिमा बिफानावनो दाय दङ होननानै गोबां मानसिफोरानो बिमा बिफाखौसो ब्लेम खालामगासिनो दङ लोगोफोर। सिखानि सायाव मोसानाय आङो नोंथांमोननो भिडिअ देखायलांगासिनो दङ। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय। अब्ला लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामनानै होबानो जाबाय आरो नोंथाङा चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनानै होदो आरो नोंथाङा टाइम दंबा भिडिअखौ शेयार खालामनानै होबानो जाबाय। अब्ला लोगोफोर, थेंक्स फर वाचिं।